नै माने टायारानो ओरै साइडजों गावलांजोब्बाय आरो ओरै गेजेरजों बेराखै ओमफ्राय नैबेजोंसो गावदों नै सेस ओरै गावजोब्बाय। तो हेलौ गाइस, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बेखौ बराय बावहरनाय जाहैबाय। तो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनैजों सानबायानो जाबायदां आङो बे गारिखौ दाङैया। नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। आं सानबा जाबाय दिनैजों बेखौ दाङैया। माने दिनैजों 6 दिन जागौमोन, ओमफ्राय सानबायाथ' अलरेडि जाखाबाय। नै माने टायारानो ओरै साइडजों गावलांजोब्बाय आरो ओरै गेजेरजों बेराखै ओमफ्राय नैबेजोंसो गावदों नै सेस ओरै गावजोब्बाय। बे गावनायजोंनो दाख्लै बेरदों। नैबे साइडजों बै साइड मोनसेजों बेरदों आरो ओमफ्राय सेसखा नै बिराद गाज्रि गावबायमोन बे। औ बेलाय दामा কত আছে নাম্বারটা? 140 70 17 140 70 আর 17 कमला पसंद सबकी पसंद। नै गाइस, आंना टायारा सफैबाय। माने आं दस्रानिखौ लागायनो सानदोंमोन, ओमफ्राय सेमखौनो लागायनोसै। मानोबाव बेसेबो आं बाराबो गोबाव सालायनो जानाय नंखाला। एसे आं बे गारिखौ हरसे बायदि सानगासिनो आरो, ओमफ्राय एसे गोदान लानोसै। स्पर्ट्स बाइक सालायबाय थानो बाबायलै। ओमफ्राय दा नै नेकेड बाइक सालायनोसै। कामिं सुन। ओमफ्राय दा नै बेखौ लागायसिगोन। माने आंना एकदम नैबे साइडजोंनो फुरा गावखानाय आरो, बे साइडजोंनो बेरखादों। ओमफ्राय नैबे गेजेर साइडजों बारा जामाखैमोन एसेग्राब, माने नैबे साइडजोंनो बिराद गाज्रि गावदों आरो। माने आं पाम्प खमाव बिराद सालायबायनाय जाबाय थादोंना, बिनि थाखायनो जादों आरो, आंनिनो भुल। थ' दा बेखौ लागायनोसै। ओमफ्राय बेखौ लागायखांनायनि उनाव दा बहा थांनाय जायो नोंथांमोननो आं खिन्थागोन। जायखिया ओरै लोगोफोरखौ लेंहरनानै बहाबा बेरायहैनाय जायो, नायनोसै। मेकारा नोंसो एसे सोलोंनांगौ नै। दे जोंहा देनां राइडआव थांबा नांगोन ना एक्सपिरियेन्स। सेल्फ माबाखौ लाखानांगौ, गावनि एक्सपिरियेन्सखौ। अ दा नै खुलिगासिनो जोंना आसोला। नैबे खिथुनि मार्कफोरखौबो बोखारबाय दा? बोखारबाय औ। फैसा नांगोन खिन्थु आंनो। जानाय नङा दा। थ' गाइस, दा नै बख'खांबाय नै। ओमफ्राय दा बेखौ दखानाव लांसिगोन आरो, माबा बे टायार गोदानसोनो। नै सारप्राइज होनलायनायनो। सारप्राइज लागाय नै ओरै बख'खांजोब्बाय आरो सेस। नैबे मैला जाना दंजोबो, ब्रेक्सबो गैला माइरि। थ' नै दा जाबाय, माने टायारखौ सोना लाबोबाय आरो। ओमफ्राय दा लागायफिनसै। 500 थाखा एवार्ड होयोनो। 500 थाखा एवार्ड होयोनो जोंनो। जों बेखौ लागायना लांनो हायोबा जोंनो 500 थाखा एवार्ड होगोन गेरेज मालिकआ। नोंसोरबो बिदि डिसकाउन्ट मोनफैनो हागोन। गावनो गाव लागायना लांनो हायोबा। आयौ माथो जा गिदिर। औ बिदिनो। थ' जों दा लागायग्रोनि र'। दा नै टायारखौ लागायखांबाय, फिटिं सिटिं जाजोब्बाय आरो। ओमफ्राय नै नोंसोर बिदिनो खामायदोलै, बिदि सुइनो खामायदो दे। थ' गाइस, आं दा माने रुमाव फैबाय नै, माने लोगोनि रुम आरो बियो। ओमफ्राय आंनाथ' खामानिया गासिबो जाजोब्बाय। बे टायार सोलायनायल'खामोन आरो, खामानियानो जेबो गैखायामोन। दा सोलायना मानानै फैखांबाय आङो। थ' आं दिनै भिडिअखौ बारा गोबाव खालामला, बेखिनियावनो फोजोबसै गाइस। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदाबाव। नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि बिराद गोनांथि जाना दं। थ' किप लाभिं, किप सापर्टिं गाइस। नोंथांमोननि अननाय नङाबा आं भिडिअ बानायनायनि लाबानो गैया आरो। थ' नै साइडआव खामानि मावगासिनो, माने सौखि फिटिं खालामदों सासे लोगोनि। थ' बेनो गाइस दिनैनि भिडिअआ। लाभ इउ अल गाइस। जै बर' हारिनि।